खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन नमस्कार दर्शक आं टमी नार्जारी गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे टी ब्रेक विथ टमी नार्जारी श'आव बरायग्रोनाय थाबाय स' आं दिनै आंनि बे श'आव आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि आरो लोगोसे बयजोंबो सिनायजानाय सुपार डान्सार मिस मासुम नार्जारी Masum Narsari, welcome to my show. Thank you so much for inviting me. You're most welcome. तो नोंथाङा माबायदि मोनदों फैनानै? बिराद मोजां मोनबाय। बर' रोंगौ ना? औ। Comfortable? Yes. आच्छा माने just friendly माने जों just friendly रायलायगोन जेबो गिनांगौ गैया नोंथाङा जुदि माने language आ जुदि प्रब्लेम जायोबा चेन्ज खालामनो हागोन नोङो मायाव comfortable जायो बेहायनो बुंनो हागोन आरो ना। ओके ना? Yes. ओके तो गिबियावनो आङो बारा गोलाव खालामलांबाय थाया डाइरेक्ट जोङो कुइसनाव फैगोन नामा ना रेडि दा गियाखै दा जेबो नोंथ' बहुत एक्सपार्ट अबाव गिनो नङा होमबा ओके तो नोंथाङा गिबियावनो नोंथांनि इन्ट्र'खौ एसे बुंनानै होनो हागोन नामा जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा मासुम नार्जारी आं गरसुक बाथौफुरिनि आं दा HS फर्स्ट इयाराव फरायगासिनो कटन इउनिभारसिटियाव ओके फार्स्टआवनो आङो नोंथांनि माने बैसोखौ मिथिनो लुबैयो एसे बुंना होनो हागोन नामा बैसोआ बेसेबां जाखो दा आंना दा 16 इयार्स जाबाय 16 इयार्स वाव 16 इयार्स दा HS फरायगासिनो ग्रेट ओमफ्राय फार्स्टआवनो जों आं नोंथांनाव बेखौ सोंनोसै नोंथाङा बे जोंनि गुवाहाटीनिफ्राय मुम्बाइहालागै जार्निखौ माने माबायदि खालामनायमोन नोंथांनि जार्निया माबायदि थांनाय माबायदिमोन आंनि जार्निया नोंथांथ' बयबो मिथिगौ जोङो सुपार डान्सार होननानै ना थ' नोंथाङा माने एसे मोजाङैनो माने बुंफ्रुना होदो जोंनो आरो आंनि जार्निया बिराद वान्डारफुलमोन फ्रॉम गुवाहाटी टू मुंबई बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा मतलब मैंने कभी सोचा भी नहीं था कि मैं मुंबई तक पहुंच पाऊंगी लेकिन जब मैं सिलेक्ट हुई मेरा ऑडिशन हुआ था सुपर डांसर में नेरिम इंस्टीट्यूट में दिया था मैंने देन उसके 4 दिन बाद कलकत्ता में ऑडिशन हुआ था देन 10-15 दिन के बाद रिपोर्ट मिलने के बाद देन आई गॉट सिलेक्टेड टू मुंबई देन उधर जाने के बाद मेरा ऑडिशन हुआ देन आई गॉट सिलेक्टेड देन मुझे बहुत अच्छा लगा जजेस लोगों का कमेंट सुनकर देन सिलेक्ट होने के बाद मुझे रिलीफ हुआ और बहुत अच्छा लगा कि सिलेक्ट हो गई उधर बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा वहाँ पर जाके इतने बड़े बड़े लोगों से बड़े बड़े सेलिब्रिटीज़ के साथ मिली जिसको मैं सिर्फ टीवी में ही देखती थी देन रियल में देखने को मिला तो बहुत ज़्यादा मज़ा आया तो अच्छा रहा बहुत एक्सपीरियंस नोंथाङा सोर सेलिब्रिटीखौ होजों लोगो मोननायमोन आं शाहरुख खानखौ लोगो मोनदों सलमान खान एंड और बहुत सारे जन को मिली काउंटिंग मतलब अभी बोलने सोरखौ माने बांसिन मोजां मोननायमोन लोगो मोननानै माने नोंजों पुरा फ्रेन्डलि रायलायनायमोन माने आंनि फेवरेटआ गीता माँ शी इज़ द स्वीटेस्ट क्योंकि सब उनको माँ बुलाते हैं वैसी माँ नहीं बुलाते क्योंकि वो बहुत अच्छे हैं एंड बाकी सारे जजेस भी बहुत अच्छे ही है गीता माँ शिल्पा मैम थी एंड अनुराग सर थे हमारे उस सुपर डांसर वाले शो में ओमफ्राय नोंथाङा जितिया माने बेहाय पारफर्म खालामदोंमोन थ' नोंथाङा माने मिथिखादोंमोन जे नोंथाङा सेलेक्ट जागोन होननानै ऐसे मैंने अंदाज मोनखादोंमोन नामा जे सेलेक्ट जागोन बिदिनो मैंने मेरा 100% ही दिया था सो मुझे लगा था कि मैं सिलेक्ट होंगी एंड मेरा मम्मी पापा का भी आशीर्वाद था अच्छा ओमफ्राय आङो दहायो सोंनो बावदों नोंथांना माने फेमिलियाव सोर दङ बुंनो हागोन नामा आंनि फेमिलियाव बाबा दङ आइ दङ आरो एक मेरी छोटी सी सिस्टर बहन ओमफ्राय बे होजोंहाय नोंखौ सापर्ट
सापर्टआथ' माने फेमिलिनिफ्राय नों मोनखादों बेनिखायसो माने बियालागै फैदोंना थ' होजोङो सोर सोर थांनायमोन नोंथांनि फेमिलिनिफ्राय आरोना मेरे साथ मेरे पापा ही थे शो शुरू होने से पहले टिल द एंड फिनाले तक मेरे पापा ही मेरे साथ थे ओमफ्राय होजोङो नोंथांना माने प्रेक्टिस टाइम बा पारफर्म खालामनाय टाइमाव माने माबा मोनसे माने डिफिकाल्ट बिदि माबा सिचुएशन फैदोंमोन नामा बुजिदों वैसे तो आया था बहुत बार क्योंकि हमारे शूट के पहले दिन मतलब हम लोग को सिर्फ 3 दिन या 4 दिन ही मिलता है प्रैक्टिस करने के लिए देन हम लोगों का एक्ट रिव्यू होता है लाइक हमारा परफॉर्मेंस शूट के पहले दिन देख लेते हैं कि कैसा जा रहा है कैसा नहीं जा रहा है अगर कुछ ऐसे हो जाता है कि शूट के पहले दिन ही हमारा एक्ट चेंज हो जाता है देन हमारा वैसे बहुत डिफ़िकल्ट डेज रहा है देन फिर भी हमें पैचअप कर लेना पड़ता है एक रात में हमारा एक्ट चेंज भी हो सकता है देन वी हैव टू प्रिपेयर फॉर अ न्यू परफॉर्मेंस देन हमारा नेक्स्ट डे टेक्निकल रहता है देन शूट रहता है तो ऐसे होता है अच्छा बहुत हार्ड वर्क करना पड़ता है ना हाँ हार्ड वर्क तो करना पड़ता ही है मेरा ऐसे भी हुआ था एक बार शो के बीच में कि मेरा एक लिफ्ट था कि मुझे पैलडिन सर के कंधे से मतलब मेरे को जंप करके बेसिकली मुझे समरसॉल्ट करना था यहाँ से कंधे से सर के कंधे से देन मैंने जब समरसॉल्ट किया था देन गलती से मेरा बैलेंस स्लिप हो गया था देन मेरा वो सीधा सर पक्का से टकरा गया था देन फिर मैं सेंसलेस हो गई थी देन उसके बाद सर ने डॉक्टर को बुलाया था सर के साथ जो असिस्टेंट थे निर्मल सर प्रणालिनी मैम लोगों ने भी फिर मेरे को देखा कि हाय हेलो मेरे को पूछ रहे थे कि तुम ठीक तो हो देन मेरा उस समय मैं पूरा सेंसलेस हो गई थी क्योंकि मैं इतना ऊपर से गिरी ना सीधा सर पे देन सर ने कॉल किया तो कि हमें अभी इसी वक्त डॉक्टर के पास लेकर जाना पड़ेगा देन मुंबई में सबसे बड़ा हॉस्पिटल है कोकिला बैन बोल के देन उधर मेरे को एडमिट करवाया गया देन 2 दिन का बेड रेस्ट लिया था मैंने देन फिर मैं कम बैक होके आई थी देन वापस शो के लिए अच्छा तो ऐसा भी हुआ मतलब हाँ ऐसे भी हुआ जोंथ' माने नुजोबाखैनो बेफोरखौ मिथियानो रावबो बेबायदि जानांदों होननानै जादों होननानै आरोना थ' नोंथाङा बुंना होनायखायसो जों मिथिबाय इमान माने खस्थ' आरोना होजों माने माबा मोनसे खालामनो बा मोननो थाखाय हार्ड वर्क खालामनांगौ जायो करना पड़ता है जोंथ' नुवाखै जास्ट सायाव जितिना फैदों जोंना मासुम नार्जारिया बिदि आरोना जोंथ' माने जास्ट माने हेपिल' ना किन्तु बेसेबां खस्थ' खालामनानै जे सिं बेफोरखौ जोंथ' नुवाखै दा नोंथां खोन्थाना होनायखायसो जों मिथिबाय नङा होमबा थ' नेक्स्ट कुइसना जाहैबाय नोंथाङा जेब्ला होजों थांनायनि सिगां आरोना मुम्बाइआव थांनायनि सिगां नोंथाङाथ' डान्स क्लास लादोंमोन थ' नोंथांनि डान्स टिचारा सोरमोन आंनि फर्स्ट गुरुआ जाबाय गुरु दिलीप महाता सर एंड माधुरी मैम एंड उनके असिस्टेंट अनुपमा मैम एंड सुब्रत भैया वही थे अबे डांस स्कूलनिफ्राय नोंथाङा माने सोलोंदोंमोन मैं दिलीप डांस एकेडमी से हूँ मेरा इधर 16 इयर्स कंप्लीट हो चुका है हमारा डांस क्लास का अच्छा नोंथाङा मालानिफ्राय बे डान्सखौ आरोना डान्सआव माने स्टार्ट खालामनायमोन बेसेबां बैसोआव आरो ओमफ्राय आरो बेसेबां बैसोआव माने ऑडिशन होनो थांदोंमोन मैंने डांस 5 इयर्स से ही स्टार्ट किया था डांस करने देन मैंने ऑडिशन 8 साल में दिया था अच्छा बा एफा 5 इयर्सनिफ्रायनो मा होनो जों दासिमहालागै नों जेब्ला 5 इयर्सनि पारफर्म खालामदों जों हानायानो नङा बे 5 इयर्सनि पारफर्मखौनो होनो हानाय नङा जों अके थ' एक्सपिरियेन्सआ माने मोजाङैनो थांदों
एनि माने इन्ट्रेस्ट नोंनि माने बेसेबां इन्ट्रेस्ट जादों होजोङो बेसेबां माने इन्जय खालामदों एसे माने जोंनो बुंनो हागोन नामा माबायदि मोनदों गासैखौबो लोगो मोननानै बेसेबां इन्जय खालामदों हम बिराद इंजॉय खालामदों मुंबईआव मतलब उधर जब बर्थडे सेलिब्रेट होता है देन रात रात को हमें सरप्राइजेस मिलते हैं लाइक 3-4 केक ऐसे मिल जाते हैं जो कि मुझे घर में नहीं मिलता तो मुझे बहुत अच्छा लगता है लाइक इधर का एनवायरनमेंट और उधर का एनवायरनमेंट बहुत अलग है मैं इधर रहने से मम्मी का डांट सुनना पड़ता है तो उधर थोड़ा कम तो बांसिन सोर नोंखौ रायो न'आव वैसे तो दोनों ही डांटते हैं क्योंकि वो लोग तो अच्छे के लिए तो डांटते हैं ना तो इसीलिए ओमफ्राय नोंथाङा सोरखौ बांसिन अनो सेम बट सेम बोथ सेम ओमफ्राय सोरनिफ्राय बांसिन सापर्ट मोनो दोनों से सेम सेम मालाबा बुजाफेरबाय नामा पेरेन्ट्सजों वो तो होते ही रहता है आच्छा नोंथाङाथ' सरप्राइज बिराद मोजां मोनो ना थ' बार्थडेखौ माला एसे बुंनानै होदो सागे जोंना नायगिरि बिथांमोना नोंथांनो माने सरप्राइज होफैयो केक होफैयो माने बेनिखायनो एसे बुंनानै होदो आरोना बार्थडेआ माला केक मोनगोन मेरा बर्थडे 21 सितंबर को है प्लीज केक लाना ओके ओमफ्राय नोंथांखौ सोर माने बिदि उन्दैयाव बे नोंथ' 5 इयार्स जेथिया 5 मोन होमबानिया नोङो डान्स क्लास स्टार्ट खालामदोंमोन ना डान्स क्लासाव थ' नोंथांखौ सोर माने सापर्ट होनायमोन मुझे तो मेरा मम्मी पापा ने ही सपोर्ट किया क्योंकि उन लोगों ने मेरा टैलेंट देखा था जब मैं स्कूल के लाइक जब भी हमारा प्रेयर होता है लाइक टॉयलेट जाते हैं जब भी लाइन बनाने को बोलते हैं ना देन ऐसे डांस ऐसे ही मतलब मेरा पैर हिलते रहता था लाइक रिदम देन मेरे मम्मी पापा ने फिर डिस्कस किया कि अरे बच्ची तो डांस में बहुत इंटरेस्ट है देन मेरे मम्मी पापा ने मुझे दिलीप डांस एकेडमी में एडमिशन करवाया देन वहाँ से मेरा जर्नी स्टार्ट हुआ 5 इयर्स से मैंने अपना डांस शुरू किया देन उसके बाद मेरा गुरु तो दिलीप सर अच्छा गुरु दिलीप सर की वजह से मैं आज गुरु दिलीप सर और माधुरी मैम की वजह से मैं आज यहाँ तक पहुँच पाई हूँ तो उन लोगों को मैं दिल से थैंक यू बोलना चाहती हूँ एंड टू द होल टीम ऑफ दिलीप डांस एकेडमी थैंक यू सो मच नोंथांनि रिप्लाइनि थाखाय ओमफ्राय नोंथांखौथ' बयबो वेब गार्ल होननानै मिथिगौ नङा होमबा जोंनि नायगिरि बिथांमोना माने जोंनि नायगिरि बिथांमोनाबो लोगोसे आंबो बयबो जों मिथिगौ आरोना नोंथांखौ वेब गार्ल होननानै थ' नोंथांखौ बे टाइटेलखौ माने सोर दोनग्रोनायमोन आंखौ बे टाइटल को होदों गीता माँ मैंने जब सुपर डांसर का ऑडिशन दिया था मुंबई में देन मैंने एक स्टेप किया था मासूम वेव देन मैंने एक सिंपल वेव किया था हेड स्टैंड में देन गीता माँ ने मेरे को नाम दिया कि आज के बाद ये स्टेप मासूम वेव के नाम से जाना जाएगा देन मुझे बहुत अच्छा लगा ऐसा नाम मिला क्योंकि उस वेव से ही मुझे लोग पहचानते हैं तो मुझे बहुत अच्छा लगता है जब मुझे मासूम वेव गर्ल बुलाते हैं एंड वो वेव ऑफ कोर्स दिलीप सर ने ही क्रिएट किया उनके वजह से ही ये स्टेप फेमस हुआ सो बिग क्रेडिट गोज टू दिलीप सर अच्छा तो नोंथाङा अबे स्कुलाव फरायदोंमोन आं स्कुलिं बेथानि स्कुल गरसुकनिफ्राय खालामदों एंड नाउ आई एम स्टाडिंग HS फर्स्ट इयर एट कटन इउनिभार्सिटी अच्छा
आच्छा मासुम नोंथाङाथ' होजोङो श'आव गोबां सेलिब्रिटिफोरखौनो लोगो मोनबाय ना नोंथाङा दहायनो बुंखांबाय शाहरुखमोनखौ लोगो मोनदों होननानै न' थ' नोंथाङा आरो सोर सोरखौ लोगो मोनबावनायमोन होजोङो आरो नोंथांनि एक्सपिरियेन्सा माबायदिमोन बिथांमोनजों रायलायनाय बा फान खालामनाय मोसानाय नोंजों माबायदिमोन आरोना बिथांमोना एसे बुंनानै होदो जोंबो मिथिनो लुगैयोना जोङो नुदोंल'सो नङा होमबा जोंथ' टिभियाव नुदों बाट जोंथ' मिथियाना ओंखायनो एसे बुंनानै होदो आरोना शाहरुख खान के अलावा और मौनी रॉय से मिली मोनिरा मैम रेमो डिसूजा सर प्रभुदेवा सर टाइगर श्रॉफ सर उन लोग से बातें करके बहुत अच्छा लगा लाइक मैं भी टीवी में ही देखती थी उन लोगों को लाइक मूवीज़ वगैरह में देन रियलिटी में देखने को मिला तो बहुत यूनिक एक्सपीरियंस था एकदम मा होनो सरप्राइज मा होनो बिदिखौ माने एकदम शक आरोना शॉक हाँ थ' बिथांमोना माने माबायदि रायलायदोंमोन नोंजों एकदम फ्रिलि रायलायदोंमोन ना माने एसे एटिट्युड जेनेबा आङो एकदम बिसोर बिथांमोनाथ' बलिउडनि बुहुत गिदिर स्टार थ' माबायदि रायलायदोंमोन नोंथांमोनजों माने एकदम फ्रेन्डलि नामा एकदम फ्रेंडली थे वो लोग फ्रेंडली नोंथांखौ मा मा होननानै गाबज्रियोमोन बिथांमोना वैसे इतना बात करने को टाइम नहीं मिलता था क्योंकि शूट होता था हमारा देन लेकिन हमें जब भी ब्रेक मिलता था देन वी यूज टू गो एंड टॉक टू द जजेस मतलब जो लोग भी आते थे सेलिब्रिटीज़ देन जितना भी थोड़ा सा टाइम मिलता था देन वो लोग फ्रेंडली बात करते थे तो फन वगैरह फन तो हमारा सेट में हमेशा वैसे चलता ही था हमारा रोज़ का एंटरटेनमेंट अच्छा ठीक है थैंक यू तो नेक्स्ट कुइसना जाहैबाय नोंथाङा होजोङो बेसेबां नोंथांमोना आरोना होजोङो बेसेबां आवार्सनि थाखाय प्रेक्टिस खालामनो मोनोमोन आरो शुटआ माने बेसेबां गोबाव खालामनो मोनोमोन बेसेबां टाइम आरो हमारा शूट में सुबह 4 बजे का कॉल टाइम रहता है हमारा सुबह 4 बजे का कॉल टाइम रहता है देन हम लोग का रात का 2-3 तो बच ही जाते हैं ऐसे मतलब सेटिंग्स वगैरह बीच बीच में ब्रेक वेक वैसे अरे प्रैक्टिस भी हम लोग का ऐसे ही रहता है 4 बजे का कॉल टाइम रहता है सुबह कभी कभी तो हमें सोने का भी टाइम ही नहीं मिलता है क्योंकि सुबह से लेकर रात के 2-3 बजे तक हमारा ऐसे ही प्रैक्टिस चलता था अच्छा मासुम नोंथांनि गुरुखौथ' जों बयबो मिथिखायो सोर थेवब्लाबो माने नोंथाङा बुंनो हागोन नामा बिथांनि नामखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा जोंनि नायगिरि बिथांमोननो मेरे सुपर डांसर का गुरु थे बाल्डन सर देन वो तो कोरियोग्राफर थे ही मेरा डांस फॉर्म कंटेम था कंटेम्प्रेरी करती हूँ मैं सो कोरियोग्राफर के अलावा भी बिहाइंड द सीन्स लाइक असिस्टेंट्स रहते हैं अलग अलग फॉर्म का अलग अलग असिस्टेंट्स लाइक क्लासिकल का कोई अलग सिखाते हैं लाइक कंटेम का अलग सिखाते हैं हिप हॉप का अलग वैसे रहता है हम तो जो टीवी में देखते हैं लाइक कोरियोग्राफर्स के साथ ही देखते हैं लेकिन बिहाइंड द सीन्स बहुत मतलब जो लोग और लोग भी होते हैं जो लोग मेहनत करते हैं असिस्टेंट्स रहते हैं अच्छा उसके बाद ही हमारा परफॉर्मेंस लाइक लास्ट में जाकर अच्छा होता है सबके एफर्ट्स सबके मेहनत मिलाकर ही लास्ट में हमारा परफॉर्मेंस अच्छा होता है बेखौनो आरोना जोंथ' रावबो मिथियामोन बिनि उनावबो सासे गुरु थानायनि उनावबो माने गोबां मा होनो गोबां टिचारखौनो बुंनांसिगोन जेनेबा थ' बिथांमोनखौ माने हायार खालामनाय जायो आरोना बहुत हार्डवर्क खालामनांगौ बियो बिसिम सहैनो थाखाय नङा होमबा मासुम थ' बिथाङा बहुत हार्डवर्क खालामनानैसो माने बे माबायाव फैनो हादों आरो ना थ' नोंथाङाथ' माने होजोङो मुम्बाइआव बेसेबां थानायमोन 5 months थादोंमोन न थ' बेरायनाय चान्स मोनदोंमोन बेरायनो थाखाय 5 months थानानै बेरायनो
मतलब मैं गई, मेरिन ड्राइव में गई और ज़्यादा हमें घूमने को नहीं मिलता था क्योंकि हमारा डेली प्रैक्टिस रहता था। देन हमें जब भी ब्रेक मिलता था, देन ब्रेक मिलने के समय में तो हम सोते ही थे क्योंकि हमारा डेली प्रैक्टिस चलता था, लाइक सुबह से लेकर रात तक, कभी कभी सोने को नहीं मिलता था। तो जब भी हमें छुट्टी मिलता है देन हम सोते थे। अच्छा, नोंनि बिराद सिरियास माने टपिकआव सोलिगासिनो जोङो हा। तो नोंथांनि हबिखौ बुंनानै होलाय एसे। दहायनिफ्रायनो माने एकदम सिरियास रायलायगासिनो आरोना जोङो, एसेबो माने फान गैया, एसेबो माने माबा गैया। तो नोंथांनि हबिखौ एसे बुंनानै होदो आरो नोंथाङा मा खालामनानै मोजां मोनो? जानानै ना मोसानानै ना खननानै मा खालामनानै मोजां मोनो? डांस के अलावा खननानै मोजां मोनो आं। अच्छा, आं बाथरूम सिंगार एक्चुअली। एसे खननानै होलाय, बाथरुमाव मा खनो? मोसानो होगौमोन खिन्थु आंना बांद्राय माने स्पेस गैयाना। तो नेक्स्ट टाइम जुदि नोंथाङा फैयोब्ला आरोना, जोंथ' लेंहरखागोन, फैजानायखौथ' जों लुबैखायो आरो रायजोफोराबोथ' लुबैखायो नायनो नोंथांखौ। तो नेक्स्ट टाइम माने जेतिया माने गोदानै आङो माने गोदान श' माने बेनो थागोन, खिन्थु जेतिया जाखै आंनो एसे गुवार जागोन माने आं मोसाहोगोन। तो दिनै एसे गान खननानै होदो। जागोन हागौ। नों माथो बिराद मोजां गान खनो। नोंसानि मामाफोर खिथादों दहाय। मेरे को याद करने दो। याद करो। जायखिजाया जेबो नङा, पारफेक्ट जायाबाबो, जास्ट जायखिजाया 2 लाइन बानो जागोन। दहायो एसे खोनादोंमोन आङो, जेतिया नोङो गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो माबोरै दं माबा मोनसे खनदोंमोन। तो एसे खना होलाय, नोंनि फेभरेट गान नामा बियो? हायनारिया नंगौ? यस, करंट फेवरेट। लाइक बहुत अच्छा लगता है सुन के। गा सकता है? ठीक है। मेरा इतना भी अच्छा नहीं होता। कोई मतलब टोन। कैमरा रोलिंग पे। ओके। माबोरै दं हायनारि आगै, आंखौ गोसोखांदोंदां नोंनि दायसो नामा बे आगै, आंहा जि मिथिबोदों आं नायजि सोंनायालाय आगै, दाहामजोंबाय नामा नों फोरमायहरलाय जमाव दे आगै, नोंखौ आं गोसोखांदों बोहैलाङो गोजां फैसालि जेब्ला नोंखौ नुयो गोसो सिंनि हाद्रिफोरखौबो नोंनो मुस्रिनाय नुयो। थैंक यू। वाव, नोंथाङा एफा मोजां डान्सखौथ' खालामनो रोंखागौ, प्लास नै गानबो खननो रोंगौ, इमान मोजाङैनो माने सुर बोदोंना नोङो। आच्छा मासुम, सुपार डान्सारनि बियो लास्ट कुइसन हा। तो नोंथाङाथ' जोङो श'आव 5 मान्थस थानो मोन्दोंमोन ना? 5 मान्थस। तो 5 मान्थ्सआव माने नोंनि एक्सपिरियेन्सआ माबायदिमोन? बोला जाए तो पूरा रोलर कोस्टर के जैसा था। एडवेंचरस था। लाइक शुरू से लेकर फिनाले तक का जर्नी बहुत वंडरफुल रहा। बहुत डिफ़िकल्टीज भी आया था बीच में। देन ऑल्सो वी हैव गॉन थ्रू, वैसे गए हम फिनाले तक, तो बहुत अच्छा रहा एक्सपीरियंस। तो थानोबो मोजां मोनदोंमोन? मोनगोन। न'खौ बावदोंमोन नामा? जोंनिफ्राय माने फैनो बादोंमोन नामा? यस, वो तो हुआ था। घर का खाना भी बहुत मिस किया था, मम्मी का हाथ का खाना, क्योंकि अच्छा। उधर तो वो मम्मी का हाथ का टेस्ट जैसा तो नहीं मिलेगा ना उधर, तो वो मैंने बहुत मिस किया था। अच्छा, तो आके पूरा खाया ना? पूरा खाया। ओके। अच्छा, नोंथाङाथ' फाइनालसिम फैनो हादोंमोन ना? तो नोंथाङा माबायदि मोनदोंमोन? नोंथाङा माबायदि फिल खालामदोंमोन आरोना? आरो नोंथाङा सोरखौ
थेंक इउ बा माबा मोनसे बुंनो लुगैयो सोरनि हेल्प मोननानै नोंथाङा बेसेबां माने फैनो हादोंमोन आरो एसे बुंना होदो जोंनो। मैं तो फिनाल तक पहुंची, उतना ही मेरे लिए बड़ी बात है, क्योंकि उधर तक पहुंचना भी कोई आसान काम नहीं है, क्योंकि इतना मतलब रोलर कोस्टर जैसा था हमारा वो स्टार्टिंग से लेकर एंड तक, तो इतना आसान नहीं था। फिनाले तक पहुंची मेरे लिए उतना ही बड़ी बात है। देन मैं अपने खुद की मेहनत से, मम्मी पापा के आशीर्वाद से और मेरे गुरु दिलीप सर के आशीर्वाद से, और मैं सबको थैंक यू बोलना चाहती हूँ, सारे सुपर डांसर की टीम को। ओके, तो नोंथाङा जेब्ला होजोंनिफ्राय फाइनालिस्टसिम थांनानै फैनो हादोंमोन ना, तो बिनि उनाव जेब्ला नोंथाङा स्कुल थांदोंमन न, बिनि उनाव स्कुल थांदोंमोन, अब्ला माने नोंथांनि लोगोफोरनि रिएक्सना माबायदिमोन माने नोंजों? पहले से तो बहुत अलग था, क्योंकि मैं एक मतलब रिएक्शन ऐसा था कि वाह तुम तो मुंबई में जाके आई, हमें तो जाने को नहीं मिला, हमें भी जाने का मतलब उन लोगों का भी मन होता है ना। तो मैं जाके आई तो उन लोग का रिएक्शन बहुत अलग था, लाइक पहले जैसा था वैसा नहीं रहा मतलब। आच्छा, दाथ' नोंथांजों बिराद मानसियानो माने सेल्फि लानो लुगैयोना, तो सेल्फिबो लायो जेनेबा नोंथांजों, तो नोंथाङा माने माबायदि फिल खालामो जेब्ला बिसोरो माने आब' मासूम सेल्फी लानो बा माने बिदि आरोना? अच्छा लगता है बहुत जब ऐसे सेल्फी लेने को आते हैं, लाइक हाय मासूम दीदी मुझे आपके साथ सेल्फी लेना है, तो एक अच्छा सा फीलिंग आता है कि हाँ मैंने मेहनत किया, सो वो आज रंग ला रहा है मेरा मेहनत, वैसा लगता है। अच्छा, स' लोगोफोर जोंथ' मिथिखाबाय सुपार डान्सारनि श'नि बागै, बिथाङा बहुद खोन्थाबाय जोंनो गावनि एक्सपिरियेन्सनि बागै, थ' बिनि अनगाबो आरोना जोंथ' बिथांखौ माने कपिल शर्मानि श'आवबो जों नुदों, जानो हागौ नोंथांमोनाबो बयबो नुदों, थ' बिनि बागै फै जों एसे मिथिना लानि बिथांनिफ्राय माबायदि एक्सपिरियेन्समोन, अन केमेरा माबायदिमोन, थ' अफ केमेरा माबायदिमोन, तो ऐसे बुंनानै होदो आरोना। कपिल शर्मा शो में फर्स्ट मुझे और पाल्टन सर को बुलाया था परफॉर्मेंस करने के लिए। देन बहुत मज़ा आया परफॉर्मेंस करके, लाइक हमारा सबका फेवरेट शो है कपिल शर्मा शो, द मोस्ट एंटरटेनिंग शो। कपिल सर को सब जानते ही है, वो ऑन कैमरा जैसे है लाइक बहुत एंटरटेनिंग, वो ऑफ कैमरा भी उतने ही अच्छे हैं दिल के। मैंने भी उनके साथ बात किया है। देन मैं पहले तो पालन सर के साथ परफॉर्मेंस करने गई थी, देन मुझे फिर वापस बुलाया था कपिल शर्मा शो में। वो उस टाइम शाहरुख खान सर आए थे कपिल शर्मा शो में, द किंग खान, जो कि सबको पता है। देन उधर भी बहुत मज़ा आया था हमें, लाइक मैं बहुत बड़ी फ़ैन हूँ शाहरुख सर का, तो रियल में मिलके मुझे बहुत अच्छा लगा। उन्होंने मुझे हग भी किया, तो मुझे बहुत अच्छा लगा वो। वाह, I'm jealous। आंखौनो चान्स मोनाखै नोङो, आयो मालाय एफा चान्स मोनबाय, सोरखौ लोगो मोनखो? कास आपको भी मिलेगा एक दिन, कास देखना, लेके जाना हाँ नेक्स्ट टाइम। यस यस। ओके, तो नोंथां आरो जों नुनो मोन्दोंमोन आरोना नोंथाङा टाइगर श्रफजोंबो मोसादोंमोन ना? तो माबायदि एक्सपिरियेन्समोन बिथांजों? मेरे पापा तो टाइगर श्रॉफ सर के बहुत बड़े फ़ैन हैं, लाइक उनको बहुत मानते हैं। जैसे कि वो वार्म अप करते हैं, मेरे को भी वो वैसे ही सेम वार्म अप करवाते हैं सब हर डांस के पहले। लाइक मेरे पापा बोलते थे मुझे कि देखो टाइगर श्रॉफ सर कैसे अपना मेंटेन करते हैं एक्सरसाइज करके, तुम भी वैसा करो, लाइक किक करो, वो करो। उनका वो मार्शल आर्ट भी करते हैं, तो उनको बहुत फॉलो करते हैं पापा, तो वैसे ही सेम मुझे भी करने देते हैं। अच्छा। और हाँ,
मैंने टाइगर श्रॉफ सर के साथ जियो फिल्म फेयर अवार्ड में भी परफॉर्मेंस किया था। तो बहुत मज़ा आया था टाइगर श्रॉफ सर के साथ परफॉर्मेंस करके, क्योंकि एज अ डांसर मुझे बहुत पसंद है उनको। मी टू। Yes. और कुछ अच्छा नोंथाङाथ' कपिल शर्मानि श'आव थांखांबाय ना तो बिनि अनगाबो बेलेग बेलेग श'आव थांखांबाय नामा? ओ थांदों आं लाइक कपिल शर्मा शो के अलावा भी मैंने इंडियाज़ बेस्ट ड्रामेबाज जो जी टीवी में आता है, एंड मैंने DID बैटल ऑफ द चैंपियंस भी किया है। रूएल सर थे हमारे कोरियोग्राफर, उनके असिस्टेंट थे वीनू भैया, निशा दीदी, ऋषि सर। मैं ग्रुप में थी, आई एम पॉप किड्स बोल के हमारा एक ग्रुप है, तो हम उधर फर्स्ट रनर अप हुए थे DID बैटल ऑफ द चैंपियंस में। इमान टेलेन्टेड माने नोङो इमान श' थांनानै फैबाय, इमान नोङो मा होनो अकल डांसल' नंबावा बेबो गासैखौबो नों खालामनो रोंगौ नङा होमबा? मैनेज करना पड़ता है, लाइक डांस के साथ साथ पढ़ाई भी मैंने मैनेज किया। वही तो वैसे ही इसलिए बोला यस बहुत टेलेन्टेड है बोल के ओके तो नोंथाङा सुपार डांसारनि अनगाबो ना माबाफोर फिल्मनि बा माबाफोराव माने अफारफोर मोन्दोंमोन नामा, माबाफोर खालामनो मोन्दों नामा? मंदंमन सुपर डांसर के बाद मुझे फिल्म का ऑफर आया था। मैंने बॉलीवुड मूवी किया रेमो डिसूजा सर के साथ, उनका नाम था, मूवी का नाम था बूया। और मैंने टॉलीवुड मूवी भी किया प्रभुदेवा सर के साथ। उस मूवी का नाम है नाच लकी नाच, सबने देखा ही होगा। तो उस टाइम मेरा बाल बहुत छोटा था, लाइक बॉयज कट जैसा था, तो लेकिन एक्सपीरियंस बहुत अच्छा रहा। प्रभु सर और रेमो डिसूजा सर को, इतने बड़े बड़े सेलिब्रिटीज़ को मैंने सिर्फ टीवी में देखा था, लेकिन उनके साथ काम करने को मौका मिला तो वेरी मच बहुत अच्छा लगा। ओके बिथाङा नुनायासो बहुत फिसा किन्तु बिराद गिदिर गिदिर खामानि मावगासिनो आरोना सिं सिं जों गोबाङानो जों मिथिया जाय जाय नुवाखै नोंथाङा नायबानो जाबाय फिल्मनि नामखौ बुंदोंमोन ना नों दानि नायबानो जाबाय नाय बिथाङा बॉलीवुडनि माने बॉलीवुड ये वाला टॉलीवुड है प्रभु सर के साथ। एक्चुअली तमिल वाला मूवी है तो डब किया गया है नाच लकी नाच में। तमिल वाला वर्जन है तो लक्ष्मी बोलते हैं। अच्छा तो बिथाङा जोबोर गिदिर गिदिर खामानि मावबाय आरोना तो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबा आरो बिथाङा माने थांबाय थागोन आरोना न मावलांबाय थागोन मोजां मोजां खामानि। अच्छा नोंथांनि मुभिनि शुटआ अबाव जादोंमोन आरो खैदिन थानांदोंमोन होजोङो एक्सपिरियेन्सआ माबायदिमोन? हमारा आधा शूट मुंबई में हुआ और आधा पूरा फुल शूट हमारा चेन्नई में हुआ। तो बहुत मज़ा आया, लाइक शूटिंग के बीच में हम बहुत मस्ती करते थे, लाइक हमारा फालतूगिरी चलता ही था दोस्त लोग के साथ। तो बहुत अच्छा रहा एक्सपीरियंस। हमारा 2 महीने शूट चला था हमारा। 2 महीने देन चेन्नई में कभी भी नहीं गई थी, लाइक मुझे जाना था चेन्नई, मुझे एक्सपीरियंस करना था, लाइक सिटी एक्सप्लोर करके मुझे बहुत अच्छा लगा चेन्नई का। उधर हमारा जैसा खाना रहता है, हमारा खाना और उधर का खाना में बहुत डिफरेंस है। लाइक हमें चेन्नई में पूरा रेगुलर डोसा इडली सांभर वही खाना पड़ता था, लाइक हमें वैसे ही मैनेज करना पड़ता था। देन पहले 1-2 दिन डिफ़िकल्ट हुआ हमारा उधर एडजस्ट करने में, देन बाद में धीरे धीरे हो गया। तो बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा। अच्छा रायजोफोरजों दा बारा गोलाव खालामलांबाय थाला, जोङो दा मुम्बाइनिफ्राय जोंनि लकेल जायगायाव बेरायफैनोसै नामा? तो मासुम चलो थांनोसै न लकेलाव। तो नोंथाङाथ' जोंथ' नुबायानो गोबां नुबाय
जोंनि रायजो राजाफोराबो नुबाय नोंथाङाथ' जोंनि बर' इन्डास्ट्रियावबो खामानि मावबाय नङा होमबा थ' नोंथाङा जोंना बयबो रायजोफोराबो मिथिगौ नुबायबो बयबो नोंथांखौ सापर्टबो होदोंमोन नोंथांनि फार्स्ट प्रजेक्टमोन खोमा आई गेस फर्स्ट प्रोजेक्ट फार्स्ट प्रजेक्टआवनो नोंथाङा माने बहुत सापर्ट मोनदों थ' बे प्रजेक्टखौ नोंथाङा मा इयाराव खालामनायमोन आरो नोंथांनि एक्सपिरियेन्सआ माबायदिमोन आरोना बे प्रजेक्टखौ मावनाया तो मेरा फर्स्ट म्यूजिक वीडियो था 2021 में ओ फागुन थांलायबाय समली बिबार सिरी बाय विद अंशु ब्रह्म भैया तो मेरा वो बहुत प्रेशियस था क्योंकि मेरा फर्स्ट बैसागु म्यूजिक वीडियो था बोरो इंडस्ट्री में तो बहुत वंडरफुल एक्सपीरियंस रहा मेरा ये शूट तामुलपुर में हुआ था लाइक नेचुरल जगह में मेरे को शूट करना बहुत अच्छा लगता है और कोरियोग्राफर कौन था और कोरियोग्राफर हमारे लिसान सर थे अच्छा उन्होंने बहुत अच्छा कोरियोग्राफ किया सो ये मेरा पहला म्यूज़िक वीडियो था जैसे कि तो मुझे बहुत अच्छा रिस्पांस मिला था तो मुझे बहुत अच्छा लगा था एंड सिंगर थी हमारी निकिता दीदी निकिता बोरो तो आरो नोंथाङाथ' बेहाय इन्जयबो खालामबाय नङा होमबा आरो बिनि अनगाबो आरो माने मा प्रोजेक्ट मावखांखो नोंथाङा ये तो मेरा पहला प्रोजेक्ट था मैंने इसके अलावा और 2 किया मैंने फागुन थांगला में पहला था देन सेकंड गीताश्री दीदी के साथ था ब्रेक म्यूजिक वीडियो दैट वाज लाइक अ हिप हॉप वेस्टर्न वाला तो उसमें भी बहुत मज़ा आया गीताश्री दीदी के साथ जैसे कि सबको पता ही है गीताश्री दीदी देन थर्ड वाला मैंने निजरा रामसियारी आयों के साथ किया था अच्छा सोमायना रोमायना आई थिंक बहुत लोगों को पता नहीं है मैंने वो मेरा थर्ड प्रोजेक्ट था उसमें भी बहुत मज़ा आया मतलब मैंने अभी तक 3 तो किया खालामबायथ' थागोन ना थ' आपकामिं प्रजेक्ट माबाफोर दं नामा दाथ' गैया जालांगोन आरो ना माने फैबाय थागोन आपकामिं प्रजेक्टआथ' स' नायगिरि नोंथांमोन जोङो श'खौ बारा गोलाव खालामलांबाय थाला नामा जेखिनि मिथिनांगौ जोङो मिथिबायानो बिथांनि श'नि बागै मिथिबाय जोङो सुपार डान्सारनि बागै मिथिबाय जोङो बिथाङा माने मुभिबो खालामदोंमोन बेफोरनि बागैबो मिथिबाय जों गासैनिबो एक्सपिरियेन्सनि बागै मिथिजोब्बाय थ' जोङो दा लास्टआव जोबनायनि सिगां मोनसे कुइसन सोंनानै मिथिना लानो फै बेनो जाहैबाय कुइसनानो जाहैबाय कि नोंथांनि फिउचार प्लेनिंआ मा नोंथाङा माने मा खालामगोन आरोना मा खालामनो लुबैयो नोंथांनि एम इन लाइफ मेरा तो एम है एक अच्छा कोरियोग्राफर बनना उसके साथ साथ मैं पढ़ाई भी साथ ही साथ लेके जाऊंगी सोया अच्छा ही है बहुत अच्छा है तो मा होनो आरो नोंथाङा कोरियोग्राफरनि अनगाबो आरो माबा मोनसेफोर माने जाबावनो लुगैयो नामा हाँ मेरा और एक इच्छा है लाइक मुझे प्रोफेसर बनने का भी बहुत सपना है प्रोफेसर यस प्रोफेसर बहुत मोजां नोंथाङा बहुत मोजांखौनो सानदों आरोना मोनसेथिं बिथिं थांबानो जाबाय डान्स बिदि कोरियोग्राफरथिं मा होनो डान्स लाइनथिं थांबानो जाबाय आरो मोनसेया बिथिं आरोना एक्स्ट्रा एक्टिविटीज थ' नोंथाङा जोंनि श' जोबनायनि सिगां आंनि बे श'नि बागै एसे बुंनानै होगोन नामा रायजोफोरनिसिम फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू सो मच टॉमी आबो कि आपने मुझे यहाँ बुलाया ये शो में तो जिन लोगों ने भी ये शो को सब्सक्राइब नहीं किया अभी जल्दी से जल्दी जाकर सब्सक्राइब करो एंड ये टी ब्रेक विद टॉमी नर्सरी यही चैनल है हाँ वहाँ जल्दी जाकर सब्सक्राइब करो एंड मैं विश करती हूँ आशा करती हूँ कि ये शो और आगे तक जाए थैंक यू सो मच नोंथांखौबो बेहाय आंनि श'आव फैनायनि थाखाय आरो बिदिनो माने फैबाय था जों माने बिदिनो सावरायलायगोन इन्जय लागोन आरो माने नोंथांनि बाथ्रा जोंबो मिथिना लानो मोनगोन नङा होमबा नोंथाङाथ' माने बहुत एक्सपिरियेन्स मोनबाय थ' जोंबो एसे मिथिनानै रोंनो हायो खोमा नङा होमबा थ'
बेनो थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिमबो जोंनि श'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो बिथांखौथ' नोंथांमोना सिगांनिफ्रायनो सापर्ट होबोबाय आरो दा मा होनो नेक्स्टनि थाखायबो बिथाङा जुदि माबा मोनसे support खालामबाय था माबा मोनसे जुदि खालामो ट्राइ बा जेनेबा पारफर्म बा माबा मोनसे जायखिजाया माबा मोनसे खालामोब्ला नोंथांमोना माने सापर्ट होबानो जाबाय आरोना बिथांखौबो थ' थेंक इउ स' माच वान्स अगेन आंनि श'आव फैनायनि थाखाय नेक्स्ट टाइम आरो लोगो मोनबावगोन Yes. थ' खुलुमबाय गोजोन्थों खुलुमबाय गो स्टार्ट तू वहाँ से स्टार्ट करो मुझे पाया चलो तो मतलब ज़्यादा टाइम नहीं मिलता था वहाँ से शुरू कर स्टार्ट हो गया क्या हाँ कब था 2021 हाँ मेरा फर्स्ट म्यूजिक वीडियो 2021 में मैंने किया था वो बोलो कि मेरा फर्स्ट म्यूजिक वीडियो बैसागु म्यूजिक वीडियो था मेरा फर्स्ट बैसागु मॉडर्न म्यूजिक वीडियो बैसागु बैसागु म्यूजिक वीडियो ना बैसागु म्यूजिक वीडियो बोल रहा हूँ